Jotono khulumo lamsogo phaidi haina hayang kokosani ma phaimini ka kom haisi khana 12 tarik February as tipraha gnangino chini kokthai kothoma chini je nangkukmani chini kok chini ichha se ble cheng ko bo script bai sinei abo chini ichha phiaba chini musung mani no khibi oi tabuk kubuni bosong eba je amahai wansukna ringyarok जों रोमान स्क्रिप्ट बाय सिगांखै चिनि बागै चिनि थिनांनि बागै बेलायखेनो काहामकुक चिनि सोलोंथानि फोरोंथानि बेबागनो जों सिगाङै थानानि बागै चिनि कक बरक कक थाइनो चिनि आमानि कक न जों रोमान स्क्रिप्ट बाय सिगांखै चिनि बागै बेलायखेनो काहामकुक उंगु माने आबनो जे गसिउइ नाहाया ngै तंमानि आबनो तुइ चिनि कतर चबा तिप्रा हागनांगै चिनि चबा कतर चलिनाय अ चबा कतर अर्गानाइज खलाइका TISF ताइ TSF borok thansa khlai hinpano obo sudu TISF eba TSF ni chobaya o choba chini tipra dofani choba o choba chini thinang ni kok thaino mothangai narknani choba o choba chini mukumu hukumu rokno rominarknani choba kok thai krei kuno dofani sinimung krei tongthai krei ke chini hak krei mungsa krei aboni bagai chini kok thai no chung रोमान स्क्रिप्ट बाय मा सिगांगाकै चिनि थिनांनि बागै बेलायखेनो काहाम आबो जों जत्तनो साइमानो हिनपानो बाक्सा बररक सिसुगिया नुकसुगिया वानसुक ना रोंगियारक सितुतै फानो सिया अंनायरक साकनो सिमि तरजाकनायरक कुंसुकजाकनायरक बाहायनो चिनि दफावो बाक्सा रक आबोनो लगिरिया अंनाय तंगो फियाबा हास्तेनि अ चिनि तिप्रा दफानि थानिवा आं अबोनो कयनानि मुसुंनाय ani bai thangni bokhaktei tai chini ojagawo chini longtrai beleo che tongnai jotto tipra dofani bokhaktei chini tipra dofarongni thaniu bo koimung tongnai faidi obo TISF ni simi sobaya obo TSF ni simi sobaya o kokborok kok thaino जों रोमान स्क्रिप्ट bai sinani जों रोमान स्क्रिप्ट bai sikangkai chini thinang chini busuk busa chini thinang rok chini next generation bahaino abo bai suyei srengei lekha pora khlaiei sigangai thangnani bagai जों आबनो मोथाङै नारकनानि चबासि अ चबाओ केबो कसाक कुफुर कर्म कखरांता हलाइजादि फाइदि आबो कुनो पार्टिकुलार काइसा पार्टीनि चबाया अबो चिनि दफानि चबासि चिनि दफानो मोथाङै नारकनानि चबासि चिनि ककथाइनो चिनि सिनिमुंनो रमुइ नारकनानि चबासि आबोनि बागै अ चबाओ जों जत्तनो थानचाखै याप्रि सेनानि बागै नरक जत्तनो आनि बाइथांनि ngैबो खनानि TSF एबा TISF नि जे लाहार कासु मुंगो जोंबो थांगै लगिरि लायनो चिनि अलंतराय बेलिओ करंसा जागोन जों कासुलायनाय हिनै तिनि TISF बाय TSF नि मीटिंग नि बिसिंतै जों खनाका बरक SK पाराओ मनु अलंतराय बेलिनि SK पाराओ जत्तनो कुथुमलायनाय SK पारा कुथुमानि बिसिंतैनो जों आजागाओ लाहार कासुमानि बिसिंतै चिनि तेगाइसा कयमुं तंनाय जों जाहाते डिसिप्लिन नि बिसिंतै जों जत्तनो आजागा कसang koinene bai जों लाहार कासुनानि बखाक जों मा तंनाय लाहार कासु थानिउबो चिनि जाहाते उस्ट्रिंखल इंयातै जों डिसिप्लिन न मेंटेन खलायलायै तंनानि ताइ आजागाओ कयेकटा काइलाय पान्दानि गारि ताइ एम्बुलेंस रक ताइ नांकुकमानि आमहाय सार्भिस रक फायकै जों आबनो लाहार कासुमानि फातारतनि उइ जों खलायलायनाय चिनि मेन नाहार मुंगाय चिनि कक बरक कक थाइनो चिनि आमानि कक न रोमान स्क्रिप्ट बाय सैरिनानि नांनाय अखरां जों तिप्रा हा गनांगै कलैरिउइरिनाय एबनकि हायुं कतर भारत हा कतरबो अखरां न रहरनानि बागै फाइदि जों खनानि सालो जों निहिन्नाय TSF हिनपानो आबो आखरांगो मानजुनानि आजागा लगिरिनानि चिनि पूरा तिप्रा दफानि दायित्व हनि वानसुगै चिनि नांकुक मानि चबाओ जों लगिरिलायनाय हिनै जों हिमलायानो चिनि होल लंतराय बेलिनि बर रकनबो चिनि तिप्रा दफानि बर रकनो कसाक कुफुर कर्म कख्रां हियावै खनानि सालो जों जत्तनो लगिरिलायनाय आं बायथांबो लगिरिनाय नरकबो लगिरि फाइदि चिनि थिनांनि हामक्राइनि चबाओ चिनि थिनांनि ककथाइ मथाङै नारकनानि चबाओ कक कसारै नरकनो आनि हामबाय याफारो ताइ नरकनो लामसगु जत्तनो बेलाय हामबाय चिनि ककथाइ कथमानो जों मथाङै नारकनानि नांनाय चिनि दफानि थिनांनो जों हामारिनि यारुं मानजुइ माकलांनाय हामारिनि याखिलि बय माकलांनाय आ कक कसारै आनि कक अरनो पाइरु जत्तनो बेलाय हामबाय।